Hello guys, jotona hambai जों दाबो एक्ट्रेस रो हलियो मोसालाय माने हिंगाय एन्जॉय खेले माने भिडियो किसा नायनाय नायतोंदि आंताबो ननो फुनंनाय मके एक्ट्रेस कुंबारती हिंगाय बिनितल रोबे मोसालाय माने पाली नंखा तो मारे थंगला पाली नंखा तो मारे थंगलाय नगुरुम बुरुम थांगै सला पाली नंखा तो तिनि मारे संखारलाय बसक तंथ बसक जाथ चिनि खावो बेलाय जादु चिनि खावो बेलाय beri hit tuh beri naik terus itu beli kisari man ke jora tenglai kamu kapur kisah menui maya Mr. Aziz yak bayak rom layu